बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। क'क्राझाराव सासे मोसौ सिखावखौ पुलिसआ गुलि गावो। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय सुकनजरा ओनसोलाव थांनाय मोनायाव पुलिसनि गुलिजों सासे मोसौ सिखावआ जोखोम जानाङो। पुलिसनि गुलिजों जोखोम जानांनाय मोसौ सिखावखौ श्रीरामपुरनि 39 बोसोर बैसोनि सराङि सिन्हा होनना सिनायथिनाय जादों। जोखोम जानांनाय मोसौ सिखावखौ फाहामथायनि थाखाय बरपेटा फाखरुद्दिन आली आहमेद मेडिकेल कलेजाव थिसननाय जायो होनना पुलिसनि सुलुङाव फोरमायदों। नैथियाव दङ। रङियायाव फोरोंगिरिया गावखौनो फुथैना लायो। रङियायाव सासे फोरोंगिरिनि सन्देह गोनाङै जिउ फोजोबना लानायनि मोनसे जाथाय सोराङाव फैदों। रङियानि सार्च पाब्लिक स्कुलनि फोरोंगिरिया गावखौनो फुथैना लायो। 30 बोसोर बैसोनि नवदिका मुंनि फोरोंगिरिया बे फरायसालियाव कम्पिउटार आयदाखौ फोरोङोमोन। फोरोंगिरि नवदिकाया फुङाव न'निफ्राय फरायसालिसिम थांदोंमोन। खमैबो 7 रिंगा 30 मिनिटनि गेजेराव बे जाथाया जादोंमोन होननानै जायगानि सुबुंफोरा फोरमायो। नवदिकानि न'आ बायहाटा सारियालिनि बिजिरायाव होननानै मिथिनो मोननाय जादों। मानि जाहोनाव बे फोरोंगिरिया गावखौनो फुथैना लादों बिनि बागै जेबो रोखा मिथिनो मोननाय जायाखै। जाथाय जायगायाव पुलिसआ सहैनानै गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय GMCHआव दैथायहरो। थामथियाव दङ। बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ कालचार VCDC मासिगिरि इन्द्रेश्वर राभाखौ जाख्ल'नायनि दायाव बिबाननिफ्राय एरख'नाय जादों। फोरमायनाय बादिब्ला इन्द्रेश्वर राभाया PMAY न'नि मुलाम्फायारिफोरनिफ्राय गोबां रां लानायनि अजदआव एरख'नाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा साफ्रोमबो PMAY न'नि मुलाम्फायारिफोरनिफ्राय 2000 राङै बुथुमनायनि गासै फोरमानबो दङ। ब्रैथियाव दङ। रानत्स पेगुआ बुंदों HSLC आनजादनि नाम्बार इभेलुएसननि नुजानाय जेंनाखौ सावरायना बोस्रांगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानत्स पेगुआ दिनै सानसेनि हाबाफारि लानानै क'क्राझाराव दावबायफैदों। फुंबिलियाव पेगुआ 02423 नाम्बारनि डाउन राजधानी एक्सप्रेस रेलगारिजों क'क्राझार रेलवे स्टेशनाव ओंखारफैयो। खौरांगिरिनि सिगाङाव आथिखालाव आसामाव मेट्रिक आरो HS फरायसाफोरनि नाम्बार होनाय इभालुएसननि सायाव नुजानाय जेंनाफोरनि सायाव सोंथि खालामनायाव मन्थ्रि रानत्स पेगुआ बुङोदि 2021 बोसोरनि सिगां आरो उन बोसोरनि फरायसाफोरा जाहाथे फोरोंगिरि थिसननाय बिथिङाव इयुनाव जेबो बेले-बेजे थासारि आरो गसर थिसननो हाया बिनि थाखायसो पेराग्राफ 5 आव बिथांखिखौ लानाय जादों होनना रोखा फोरमायो। जाय फरायसाफोरा नाम्बार आरो इभालुएसननि बिथिङाव गोजोननाय गैया बेफोर फरायसाफोरा फिन सेप्तेम्बर दानाव आनजाद लिरनो हागोन होनना बुंथियो। आनजादनि नाम्बार इभालुएसननि नुजानाय जेंनाखौ सावरायना बोस्रांगोन होनना। बाथियाव दङ। तामुलपुराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'। गोदान दिल्लीयाव दावबायनायनि उनाव तामुलपुराव दावबायहैदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। तामुलपुरखौ जिल्ला फोसावनायनि सोलाद लानायजों लोगोसे बारग' BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ लानानैबो बिजाथाइ प्रमद बर'नि। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फोरमायोदि हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांनिफ्रायनो सुबिदा बायदि आरो दाबो सुबिदा बायदिखौनो नागिरगासिनो आरो थांनाय 17 बोसोराव 3000 कौटिनिबो बांसिन दाहार खालामलांबाय। बे समाव हाथियार मोननायनि सायाव NIA नायबिजिरनायखौ बरायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। थांनाय 17 बोसोर BTCनि जौगानाय लाबोआलासिनो जाख्ल'नायनि राजखान्थि खालामबोनाय हाग्रामाया दा BTCनि जौगानायनि बाथ्रा बुंनायनि ओंथि गैया होनना। दथियाव दङ। बिटिआरआव थाबैनो स्पेसियेल टेट आनजाद खुंनाय जागोन। बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि थासारिखौ दिनै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानत्स पेगुआ क'क्राझार दावबायनानै सुलाद लाफैदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि मासि सामलायनायाव BTCनि सेक्रेटारियेट सावराय जथुम नब्लाङाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रानत्स पेगुआ बर'नि गासै माहारियारि आफाद एबसु, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय गुदि फरायसालि फोरोंगिरि गौथुम आरो बर' बिजों आरो गुबुन गुबुन ट्राइबेल रावनि डिरेक्टर ममता हजाइजों बिटिआर ओनसोलनि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि थासारिनि सायाव गुवारै सावरायज्लायो। खौरांगिरिनि सिगाङाव सोलोंथाइ मन्थ्रि रानत्स पेगुआ बुङोदि बिटिआर ओनसोलाव बर' बिजोंनि फरायसालिफोरनि फोरोंगिरिनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय थाबैनो जर'खा टेट आनजाद खुंनाय जागोन होननानै बुंथियो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बुङोदि बिटिआर सुक्तिनि 6.3 दफा बादियै बिटिआर ओनसोलनि फरायसालिनि जेंनाफोरखौ सरकारा थाबैनो बोस्रांनायनि थाखाय सरकारा खामानि मावलांगोन होननानै बुङो। दिनैनि रादाबा एसेनोसै।
स' नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।